खुलुमबाय, आंनि मुङा धरेना संगिता दैमारि। आंनि बादाय नङा जादों 57। बाथौ थान्दै फरायथिनाय बादायलायनाय हाबाफारिया दिनै थामथि दिंखनसिम सफैबाय। दिनै थामथि दिंखनाव बादायलायनायनि आयदायानो जादों बाथौ दोहोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। जागायबाय। बाथौ दोहोरोमा जाबाय बर'नि गुदि दोहोरोम। बेहा गावनि गोथौ सानस्रि मुस्रि दङ, जेरै बा दाजाब थौ समान बाथौ एबा मोनबा गोथौ सानथौ, अदेबानि मोनबा गोहोखौ बुंनाय जादों। बे मोनबा गोहोफोरानो जाबाय बार, हा, दै, सान आरो अख्रां। बे मोनबा एबा बा इसोरनि गोहोखौनो मोन्थोर रावै हायलुं, आग्रां, खैला, सानजाबोरालि आरो राजखुंग्रि। बोराइ बाथौआ साबा मोदाइ, साबा अरायथा गुरुनि बिजोंजों ओरैबायदि फोरोंगासिनो दङ, जाय फोरोंथाया गोदोआवबो दङमोन, दाबो दङ आरो इयुनावबो थागोन। जों बे बिलाद लाथायाव इसोर सासे दङ होनना सानना मोनदांदोंब्ला बे साबा गुरु बार, हा, दै, सान, अख्रांनि फोरोंनाय इसोरनि मावगोमाखौ सानना मोनदांनांगोन। जारिमिना मोनहासयै मुगानिफ्रायनो इन्ड' मंगलयड फोलेरनि बर' माहारिया बाथौ दोहोरोमखौ गोबानानै जिउ खुंबोदोंमोन। बाथौ दोहोरोमनि दर्शन मथे बाथौआ मुलुग सोरजिनायजों गोथौ सोमोन्दो दङ। बाथौनि बार, हा, दै, सान आरो अख्रांखौ लानानैसो मुलुग सृष्टि जादों। बाथौनि अनगायै मुलुग सृष्टियानो फैमाल। मख'जाथावदि जेला मानसिया गोजाम अन्थाइ मुगानि मैहुर हुदाखौ नागारना गोदान अन्थाइ मुगायाव न' लुना, आबाद मावना थानो जानो रोंबोयो, अब्लानो सुबुंनि मेलेमाव सोदोमस्रिनि बाथ्राया जाखांबोजेनो। सोदोमस्रिनि बाथ्राखौ साननो रोंजेननायनिफ्रायनो बाथौनि बार, हा, दै, सान, अख्राङा सम सम मिथिंगानि सायाव खालामनाय अलखदफोरखौ नुनानै गियाननि फुंखा मोनफुङै बर' सुबुंफोरा गिखांदोंमोन आरो बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिसोरो बार, हा, दै, सान, अख्रांखौ साफा साफा मोदाइ महर होनानै सिबिनो आरो खुलुमनो हुदा खालामबोदोंमोन। बेनिफ्रायनो दोहोरोमनि आसार खान्थिया बर' सुबुं समाजाव जाखांबोजेनो होनना जों सानजायो। मख'नो गोनांदि बार, हा, दै, सान, अख्रांनि सिङाव हाबसोना थानाय सोरजिगिरिनि गोथौ गुमुरखौ बै समनि बर' सुबुंफोरा मोनदांस'नो आरो बुजिस'नो हायैखायनो गावसोरनि सिबिनाय दोहोरोमखौ बा गोथौ बाथौ बुंबोदों। बाथौखौ सोरजिग्रा, दैदेनग्रा नुवाथारि बिगोमाखौ बाथौनिख्रुइबो देरसिन बोलो गोरासिन बोराइ बाथौ बुंबोदों। दोहोरोमारि बे गोथौ बाथ्राखौ बुजिनो रोंबोनायनिफ्रायनो बर' सुबुंफोरा बाथौ आसारखौ गोबानानै दाबसेयावनो जयै न' लुनानै, आबाद मावनानै, मोसौ मैसो, दाउ अमा फिसिनानै गानै जोमै आब्रुथियै जिउ खुंबोदोंमोन। बेबादिनो जारिमिन मुगानि सिगांनिफ्रायनो बाथौ दोहोरोमा बर' सोदोमस्रियाव बिहोमा जगायबोदों। बर' सोदोमस्रि बुङोब्ला सरासनस्रायै बर' माहारिनि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, साननाय हनाय बायदि बिथिङाव जौगाबोनाय बास्तब आब्रुथिनि महरखौनो जों बुजिनांगोन। बर' सोदोमस्रिया बर' हारिमुनि गिबि महर। बर' सोदोमस्रियाव बाथौ दोहोरोमनि गुरु सिब्रायखौ गाहाइ मोदाइ महरै सिबियोमोन होनना जारिमिना खोन्थायो। बाथौ दोहोरोमजोंनो इन्ड' मंगलयड फोलेरनि बर' सुबुंफोरनि इसोर फोथायनाय, सिबिनाय बाउनाय, दोहोरोमारि सान्थौ, आसार निति, बादुवाखौ उद्रायनाय, खेराइ गारजा होनाय, फोरबो खुंनाय, न' लुनाय, आबाद मावनाय, मोसानाय मुसुरनाय, मेथाइ खननाय, हाबा खुंनाय, सारादु खुंनाय। गोथैसह गारनाय, दानाय-लुनाय, आगर एरनाय, सेन खखा, सान्द्रि संग्राय हेबनाय, सावरि बादालि जानाय, ना गुरनाय, मैगं खानाय, दाउ, अमा, बोरमा, मोसौ मैसो फिसिनाय, इन्दि थावख्रि लुनाय, बेराम आजार फाहामनाय, आलासि जानाय, समाज खानानै थानाय बायदिसिना हारिमुवारि खामानिफ्रा गोथौवै सोमोन्दो दङ। बेफोर गासै खामानिफोरखौ लानानै जयै बर' सोदोमस्रि आरो हारिमुनि महर मोनदों। बेखायनो दोहोरोमारि आसार-खान्थिजों लोब्बा थानाय बाथौ दोहोरोमा गोदोनिफ्रायनो बर' सोदोमस्रियाव बिहोमा जगायबोदों। गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय खेराइ मोसानाया बर' माहारिनि बाथौ दोहोरोमखौ मोन्थोर थांहोनाय एबा गोजोन होनाय एंगारनो हायै बायदि गोमोनांथावना हायना गोनां निजोम नोरोम मोसानाय। हान्थु खेरायनानै एबा बायदेमलाय सिदेमलाय मोसानाय नुथाइजों गोसो गोथारै इसोरखौ रायसननाय एबा हांख्रायनायानो खेराइनि गुबै ओंथिखौ फोरमायनाय जादों। जेराव खेराइ बेवहायनो बाथौ आरो जेराव बाथौ बेवहायनो खेराइ। मानसि सासेनि बिखा आरो बिखुंजों जेरै सोमोन्दो, बाथौ आरो खेराइनि सोमोन्दोआबो बेबादिनो। खेराइसालिनि बाथौ बिन्दोआवनो बाथौ दोहोरोमनि सानथौ, अबं गसाइ सोरजिगिरिनि सोरजि सानथौ, सुबुंनि देहा सानथौ, सुबुं फोलेरनि गोनां आब्रुथिनि गुमुर हाबनानै दं। मुलुगनि मोनफ्रोमबो दोहोरोम सानथौखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनोदि मोनफ्रोमबो दोहोरोमनि सानथौफोरा सुबुंफोरनि खुगा खुगासो सोलिबोदों। बेदनि बाथ्राफोराबो सिगाङाव ऋषि मुनिफोरनि खुगा खुगासो सोलिबोनायमोन। बर'नि गुदि बाथौ दोहोरोमनि सानथौफोराबो जारिमिन मुगानि सिगांनिफ्रायनो बर' बोराइनि खुगा खुगासो सोलिबोदों। जेरै बाथौनि बान्दोआ बान्दोबा, सिजौनि सिरिया सिरिबा, सिफुंनि गुदुङा गुदुंबा, थाइगिरनि खङा खंबा, मोनसिंसिं गुरुनि रावा फंबा आरो बर'नि आसाराबो मोनबा। गोजौनि बेफोर दोहोरोमारि गोथौ बाथ्राखौ मानिनानै बर'फोरा मिथिस'हायै मुगानिफ्रायनो राइजो जाबोदों। मावनाय दांनाय, थानाय जानाय, मोसानाय मुसुरनाय, फोरबो फालिनाय बिथिङावबो बाथौ दोहोरोमनि आसार खान्थिखौ मानिनानै सोलिनाय नुनो मोनो। जेरै बैसागुआव मोसौ थुखैनाय, गेदेरखौ मान बाउनाय, खुंखा जानाय, रंजानाय आरो आमथिसुवा फोरबोआव फिथाइ सामथाइ जानाय, माइनाव खेराइ फोरबोआव माइनाव बरायनाय, ओंखाम गोरलै जानाय, मागो दमासि फोरबोआव फिथा सौराइ जानाय, बेलागुर सावनाय बायदि बायदि। बेनि अनगायैबो बर' समाजनि बाथौ दोहोरोमाव आसार सोरजिनि मोनबा गोथौ गुमुर, बाथौ सानथौ, संसार जिबनि एरायनो हायै मोनबा बान्दो आरो मोनबा दोहोरोमारि गोगो गोथार आखुथाइ दङ। जेरै दोरसि, जोनोम, हाबा, बोराइनाय आरो थैनाय। लोगोसे बर' समाजनि सोदोमस्रिखौ गोथारै आरो आब्रुथियै जौगाहोनो थाखाय बाथौनि सानथौ, आसारबा आरो बादुवाखौ फोथारनायनि राहाखौ मोनसिंसिं गुरुवा सोरगोनिफ्राय फैनानै फोरोंलांदोंमोन। बर'नि आसारबा जेरै अगरबाद, फस्लंबाद, दाउखिबाद, खावालिबाद आरो खौलोबोदबाद। गोजौआव सावरायबोनाय बाथ्राफोरखौ नायोब्ला जारिमिन मोनहास'यै मुगानिफ्रायनो बाथौ दोहोरोमा बर' सोदोमस्रि आरो हारिमु जौगानायाव गोबां बिहोमा होबोदों। बेनिफ्राय बुंनो हायोदि बर'फोरा जेखि दोहोरोमावनो दिक्षा लायाथों मानो बर'नि गुदि दोहोरोमा जाबाय बाथौ दोहोरोम। बाथौ दोहोरोमनि जोहैसो बर'नि हारिमुखौ संनो हायो। बाथौ दोहोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। आंनि फरायनाया एसेनोसै।